बेनो मोजां जागोनदां नोंगौथ' एथ' समायना रायजो बेनो जासिगोन बस बे हा थालाबायनायाव जों फालांगि खालामाबा सोर खालामबावनो जों खालामसै जायो थौदो बे नोंमानि बे आंनि नोंहा मा प्रब्लेम जादों बे नोंनि नामा औ नोंहा मा प्रब्लेम जादोंलाय आं होनदों आं बे एलाकाखौ लानो फैदों राज खालामनो थाखाय आइ नों मा जों बुस्थु दोमखिजोंलाय गावफ्रामजानो लुगैदों नामा सान्द्रि खालामजागोन गब्लं होजोबगोन जोंनि बसनि थाखाय लामाया स्रां खालाम जोंहा टाइम गैया जोंनि बसनि थाखाय लामाया हांगार नङाबा नै होनसै जिउखौ अनदोंबा बे लामानिफ्राय थांदोङो नङाबा बे था मोनबायनो सोर साफिखौ गावफ्रामो नोंसोरलाय मेरला गिदों जोंना बा बस मोजां डाइलग होदोंथ' बसला हंगार लामायाव दिनैखाय थांबाय नेक्स्ट टाइमाव गला नोंसोरो नेक्स्ट टाइम लोगो मोनबा गें लाना फैगोन मेरला थांदो नोंसिनि थाखाय आं दिनै लासिं सिं जानांबाय नोंसोर आंखौ लासि फोनांबाय आं नोंसोरखौ ओरैनो फिदों सरि बस नेक्स्ट टाइमनिफ्राय आरो बिदि जाबावोबा नोंसोर आंनि गेंनिफ्राय सालाफ्रा बे हिनजावफोरनि हाया नोंसोरो खामानि गैया सरि थेब्ला बस बे बगिमोननि बिजनेसफोरखौ आरो हाफोरखौ जों सिख'जोबनांगौ जे बोरमा मासे जाहोजोबगोन आं जागोन थेब्ला बस जागोन थेब्ला बस बस सनाय जोंनि हाखौ नायनो फैदों गैदिलै ओइ मा मोनफैबाय थादों बिसोरो बे जोंनि हा ओइ बे जोंनि लाफा बे जोंनि हासो गोदोनिफ्रायनो जोंसो माथो बुथेना बेसे फै गोग्लैबाय थारमानि थाबना फैबाय जोंसु लाबोलै बाबलु नै फ्रेसनि दैया लाबो लोंदो दे देनाय दंमोन बगि बस बाजाराव थांनो नागिरदोंमोन जोंबो थांनोसै नामा थौदोना जोंबो थांनो नागिरखादोंमोन थौदो ज' थांदिनि ओइ बाबलु नै दैया लांफैदो गिलासफोरा ना दोनदो न'आव था दे दे Pablo, chú làm bao giờ? Cái sao là nhà bao giờ? Cái này lên. Dah. Sudah kapra.
fede sama te fede sama lama sini belak bablu jang ni apa sino lagi bazi tampinau ya ba yang mana bi pai ja khale bung di mohor angge gede manci जाथाय जादोंलै मा जाथायखौ खिन्थादों खोनासंनो खोनासंबा खोनासं नोंनि नोंमा नोंखालाय थैजोब्बाय मा जाहोननि थाखाय मोनसे समाव बाबाया आंना फाख्रामोन बेहाय जुद्ध नांनायाव थैबाय आइयाबो सामफ्रामबो बाबाखौ गोसोखांनानै फाग्लि जानानै लामा लामा गाबदिङो न'आवबो सामफ्रामबो गाबबाय थायो सानसेखालि बिदिनो खारदिंबायनानै एक्सिडेन्ट जानानै थैबाय आंबो मोजां मोनदोंमोन सासे हौवा बेबो आंखौ गारनानै आं दा बेबायदि जाबाय बेबायदि महर बेबायदिनो आंबो दिनै सानसे आंनि बायदि जाबाय जौ लोंग्रा जालांबाय आं बेखौ गारनो हाला गाबनाङा मानो गाबनो Ini minggu na minggu bang na koda yun. Ute, jaya ba naga plaster ni mudun. Tebel share ku, mani balai juku. Ang pugu sudah paisaho gandulan. Ayo was. Masalah itu was. Ini bukan yang Kongsi kong ni langanui hibayang. Tahu jangan. Aku naik. Tuh ang tuh apa ini hakan hati dalam. Lalu. Enggak, mana sih karena halal pagi per. Jadi tuh sih. Berubah mentah balik gongsinya nih. Gongkar belang. Serpon dambu bos. Nih bil dah udah. Oh. Hah? Enggak. Jing थाखायल' मोजांलै नंगौना नङारा मोनहैगोन नोङो बेथा नंगौ दे औ मोजांखौनो हरदों नोङो दे नै मा थेब्लामोना हस्पिटालावनो कर'ना भाइरास जानानै पार्टि होदोलै मोनसे बोरमा खासिनि पार्टि होनोसै पार्टी जानो होनदोंमोन मा जानायखो थांसै बे जायगानि बे आं बे जायगायावनो स्कुटार लाथ'दो ना खारनाय बायदिसो नुबाय आंहा मानोब्रा ना खारदों दासो ना मानि थांदों आं बुजियाखिसै खोथाखौनो मोजां थारबायलै थुदु नाथाय थांसै थुदु बाबलु ना जायोब्रा ना खारजोब्बाय बे जायगाया थासैलै नोंसोरो पार्टि जानो होननायबा गावनाव दाना जुदा थासै होनलायबाय मा जाखोब्लाय दसेनो उल्थां फाल्थां हाम मोननायनि फैसायानो लाजाला हा नोंहा बिदिसो होनबावदों मा जाया खिथादोंना जाखोना खारदो नोंसोरो गावबागाव मा गावदो नोंसोरो गावदो दा थासै आं जाहोनखौ खिथादोब्रा खिथाबालाय जों बोरै मोनथिनांगौ जाखो बै सानखालि लोंदोंमोन ना जोङो नोंगौथ' गोलैलायनाया बे लोंनायाव आं नोंसोर मा खोन्थादोंमोन गोसोखां गोसोखां होनबा मिथिगोन नोंनि आइ आफाखौ गोसोखांदों बे नङालाय बुरैलाय बयफ्रेन्ड औ बेमोन बेखौ होनदोंमोन नोङो
अ बे जालामाजों थांदों बिसिनोमोन नायनो हायासै आं बुगि बस मोनसे आइडिया दङ बे हिनजावखौ बे हिनजावखौ जेरावखि थाङा नोजोर होनानै जोङो किडनेप खालामनानै दांख्लाब सुख्लाब खालामगोन अब्लासो गोसोआ सान्ति मोनगोन कारेक्ट लोगो दाखालि जोंनि पार्टि जाहोनाया खरसा जाहोआखै अफाय बासिबाव नोंसोरलाय गैला गावसिनि गार्डेनसो मानो फैदों बेहायलाय नोंसोरलाय सोर जाखो बेयावलाय मा डिस्टार्ब खालामदों नोंसोरलाय जों बुगि बसनि गें बुगि बस फैनायसाय बिसोर जाफैनायसाय थांगौ मा बै मा फैदों बे जायगाया आफानिसो सोर नुफेरालाय थेब्ला बसनिसो नोंनो मा थेब्लानि फिसाजोआ हायनो हाला मा मुलि लोंहोना बेबायदि खालामनो नोङो जोंनि बुगि बसनि फिसायखौ होन नामा बुगि बस बे थि नों थाखायनो लाखायाखै आं लायाखै लायाखै मानसि माथो आखाइ एरि हमना बेरायगासिनो हमदों ओमफ्राय नोङो मा जानांगौ ओरै जोंहा मेगन गैया ओरै नायो जोङो सामफ्रामबो गैया सानसे बार गैया एरि बेरायगासिनोसै आदोना बुगि बसनि हाखौनो बुगि बसनि हाखौनो गावनि बिफानि हानबावदोंसो बियो जोंनि बाबानि हासोमोन बेयाव बिसो जावनो नों थाखायनो नोंखौ दिनै बुथारनांसिगोन आंनि बारासिनो फैबाथाय रांखौथ' मुलि जादों मुलि जाङो नोंसिनि मुरिखौ सिरा जाना सिरा जाङो खान्थाल गाज्रिखौसो हाख्लिख्लि जाबाय नोङो साननै नुगोननि नोंखौ पुलिसनो आयै सना ओंखाम मोनजाया ro, anh không được vui rồi. Anh được vui rồi. Ang pulis lo, kabar ang pulis ligas no. Salah berani pokok itu aduh. Hai friends. Channelku मोजां मोनोबा लाइक खालाम, साबस्क्राइब खालाम, कमेन्ट खालाम। ओरैखौ दाहर ओरैखौसो हर गोजोन